Parang ni Jobanivlog terus nonton ke friend ke seberapa boleh show masih Pohon naik moran sana per damu ya macam saya gue relo ni jadi dengar ipai kotor nak na. Pokok mana gitu. Semua ya, mana spesial nang kami utang deng, nuahai, amprai. Lega dosi tang tuh mana jeng nuahai bisa berhugi le, tengah ni bogi le, ni bulai selai suku santik ya. Duta jang bayi sekolah lain sih na. Kan dan yang kau berdeng sih macam dah sijab genang nar ipai gelem. Iya, apa main hornya lain, muni flow, election juga main hornya. Oh, kena, mana hasilnya mbak? Sekolah tang lah? Deh mbak, bisa sekolah baik cek kata sini jadi nalai, bisa jadi hasil punya blong ne. Kata saya jangan nabo, tahu kalau tahu ada mana deh? Bye bye, Gian. Skuti kia pada cing bayi. Ni begorom tarawih, senang buktar guang ne bos skuti kuarna. Dasanदि बिदि सानदुङाव थाबाया बोरैबा एसे गोबाव जानायखाय हां थोनो मोनलायथारदोंहाय माबा खामानि मावनानै हां थोनो मोननाया आलदा आरो सानदुङाव ओंखारनानै हां थोनो मोननाया एसे आलदा जायोना बिराद गरम आरोना नै सानदुंनि दुंनाया एकदम दाउखोथारनाय बेबायदि एकथा दुइथा समाव बिराद गरम जासोयोना रडफ्रा नै एकदम गुदुं आरोना लोगो थांनानै ओमफ्राय आं माला दुइथा जालायसिगौमोन फात्तायानो मोनाखै आरोना एसे सा लोंबाय माबाय गथ'फोर खेंख्लें मेंख्लें नायपात्ता एसे माबा माबि जेनेबा रोङिफोरखौ रायज्लायनो सानजों सोलोंनो होननानै थांदोंमोन थाम्बनेल बानायनाय मा बानायनाय एसे जेनेबा आंबोथ' रोङा आं जाखिनि रोंगौ बेखौनो नोंनि बायदि बानायनो होननानै एसे थांदोंमोन आरोना सनाफोरा आंनिफ्राय थांनानै साबस्क्राइब खालामहैबावदे हाइलरि ब्लग्स आरोना आंनि गामिनिनो बिहामजोसो जायो आंनि ब्लग्सआव बहुद नुजाखाबाय बिथाङाबो खालामहैबानो जाबाय दासो गोदान नालाय थाम्बनेलफोर बानायनायाबो आरो जासिनथ'वाखै आरोना ओमफ्राय बेखौनो एसे साफासिन खालामनो सानैजों सोलोंनानै फैबाय गथ'फ्रानो बुलाय सोलाय दसेनो गेलेलाय दसेनो गाबख्रावलाय मालाय गैया बेबायदि जेबो माबा गैया बिमाफोरना सान्थि गैया थांजोब्बाय गासिबो गथ'फ्रा ओमफ्राय फारि फारि सुइपिं दे जायो आरोना बिसिना स' दिनै बिथांमोना सुइपिं दं जाहैदों एकदम फुरा मा खालामखो आं मिथिलाना सिबनांगौ सुनांगौ मिथिया आरोना फाला आरोखि दाबो फैयाखै थांस्रांजोब्बाय गैलानो होनजासै नै उन्दैफोरखौबो गावबागाव रुमखौ हाउस बाय हाउस खालामो नामाथाय हाउस ड्रेसजों हिसाब खालामनानै थाथोंहाय एसे स्कुलफ्रावनो एसे सिबनाय सुनाय मा खालामनांगौ सोलोंनानै थांथों न'फ्रावथ' एसे बारुवा देखायोना बिसोरो ओमफ्राय स्कुलावनो एसे सोलोंनानै थांथों लेखा फराजों लोगोसे सिबनाय सुनाय स्कुल गनानैसो ना दाबो फैयाखै आरोखि दङ बिसोरो खालामगासिनो दां लोगोफ्रा थांजोब्बाय खिथालांबाय दिनै सुइपिं दं बिसिना होननानै गाखोलाय ओंखारलाय बेहा ओमफ्राय मजा मोनगासिनो ओइ मादा फैगौ ओइ नै आदाया फैदों ओइ आदा गांगुर सोमथाबलायनाय फैगौ नै नोंबो दासो मानो हा नोंबो सुइपिं दंमोन नै दिनै सुइपिङा नोंसिनिबो हनै खालामथारबाय लाजिबाय थांदोलै आदाया माबा एखेलगे जाबायना दा लाजिबायसो आयै दा दिदों इलाय आब'आबो ना गियाना जोंनावसो दंमोन दासो ज' फैनानै थांबाय नोंखौ थांसिगोन साननानै सुइपिं दं ना फा सुइपिं दंमोन अके स्कुलावनो सुइपिं खालामनो सोलोंखादों गलम फुरजोब्बाय थ' बाजायाबो बामजायाबो सान्दुं थिखा साथायावबो थाया माब्ला मोनहैगोन खुनु गेरेन्थि गैला आरोना नायसै बयबो मोनहैजोब्बाय खोमा जोंल'सै सबसे लास्ट मोनहैगोन खोमा जोंनो हाबाब आंबा बोरै खयै थाथा हमना होनांगौ जाखो जारलाहाय गरमाबो जिब्लाजोब्बाय सिगांनियावबालाय फुरानायावहाय बेस्रा लोगोफोर खाथि जाजोब्बायमोन आरो लायलायनांलामोन बिमा बिफाया फैनायाव गावसोर लोगोफोर गोजा फैग्रा जाबायमोन न'थ' साफा खालामनाय दिनबाबो नेलायलायनानै फैबायमोन गावसोरबा बेखौ नेबाय बिसोरबा बेखौ नेबायमोन दालाय आरो ओरै लोगोफोर मिलायथ'वाखै रावबो आरो आंबो मिथिथ'वा सोर थाङो सोर मायो आरोना लासैनो एडजास्ट जालांसै दहाय लिलाला थांनायाव आंनो 10 मिनिटनि एसे बारा लादों आरोना लोगोजों रायलायलायना थांबाय थाथ' बालाय बामलाय
हारसिं दं दं थांबा 10 मिनिटनि एसे खम लागोनदां आरो फैनायावथ' दा बुंसै 15-20 मिनिटसो लाबाय खोमा लिलिलालानो जि गरम मोनबाय ओमफ्राय सासेया फैगौ न'आव थांनाया मिनिनानै थैगोन आरोना मानो दानो फैफिनखो होनबाय आङो खामानिबो गैया जेबो गैया ओमफ्राय सान्दुंबो खालावखासावना बोरैबा मोनबाय बियो ओंखायनो ओंखाम जानानै फैगौनो आरो बिमानि आखाइनि बोथिसे ओंखाम जानानै फैफिनगौनो माला लानानै थांखोथाय सोंहरासैबो आङो जास्ट दासो राजाखौ लानानै फैनानै मोनफैहां जाबा खिथाहरफिनदों आरो थांगौ आं होननानै नुवाखै सिजोब्बाय नै गरमानो बिफाखौ नुनायनि फुरथि मोनजासिगोन फैबाय बाबाया सोर फैखो बाबा फैबाय ना गुसु सना गुसु नायदो आयै खिथु जाबाय थासिगोन बियो आथिं सुहैदों बाबाया हे इसोर प्रभु हरे कृष्ण नै नायलाय ओमफ्राय नै जोंना हालोदा दासो ओंखाम खुरदों जानो 3था जालायसै जोंनाबो ओंखाम जानाया ओमफ्राय लिलिलाला आरोना ओमफ्राय फिसाजोखौ गिनानै जोङो दालिखौ थोरसियावसो लाजोबग्रा जाबाय आरोना मानो होनबा जै खुरैयाव लाबाय गावसो लखबै थोरसिसे दालि जाजोबो गावना बोरो ए भगबान दै गुसु लायनाय खिनियावनो गावना नै खुरैयावमोन लखबजोब्बायानो आइदै अखाबो हादों सान्दुंबो दुंदों आरोना ओरैबायदि आयै सिबाय दे थांला स्राय सुनानै होलांदो थांबाथाय आरो सोरथो सुबावनो एसे सुना होलांखाथारदो आइ साखाफोरखौबो साफा मानजिख'दां गालांदो एसे अखा हादोंबाबो जोनो गरम आरोना अमा जाग्रानि देहा नालाय बांसिन गरम मोनो बायदि मोनदों आङो गस्लायानो थिंख्ला फिनानै नै गानस्लायफिनलांबायसो आरोना बेखौबो दहायनो सुनानै लामखांबाय बिथाङा ओमफ्राय बेबायदि मालाबाबो फैफेराखैमोन न'आव थांनानै आरोना एफा थाब ओमफ्राय डिउटियाव थांफिनांसिगौलाखायसो खाला खसाव मोननानै थाब फैफिनबाय नामाथाय मिन्थिला बेलासि जायागौमानि मोना जायागौमानि बियो न'निफ्राय फैफिनो आरोना फुङाव थाङो ओमफ्राय न'आव सानसे थानानै मोनासि मोनाबोखायोमोन आरो खोमसि जाबोखायोमोन ओमफ्राय दिनै सानसुनि ओंखाम जाखांनानै मानसिया 2ता सिगांफ्रावनो ओंखारबोदों आरोना खाला खसाव मोनदों खोमा बेस्रा बेबो आरो बिराद गरम सान्दुंबोमोन नालाय गैला सनाफोर साननैसोल'थारसै बारे खिथागासिनो आं गासिबो ब्लगसावनो आरोना आंनाबो गोसोआव एकदम सुबायदि खें हाबगासिनो नालाय ओंखायनो खुगायावहाय खोथाया फैगासिनो दं आरो जों ज' थांब्लाबो आगोलावबो बेबायदिनो खामोन आरोना ओमफ्राय नानि जानायनिफ्राय बेबायदि अबस्थाया एसे खम जादों ओरै मानसिखौ लानानै माने आङो थांफानाय फैफानाया खम जादों आरो नङाबा बे फैबाबो सुटियाव फैबाबो जोङो प्रत्येक सनिबार थांनानै रबिबार बेलासियाव फैफिनोमोन आरो ओमफ्राय सनाफोर ब्लाउसखौ सिदा फिसालानि टिउसन गनानै लायखांनानैसो लेखा दोननानै एसे बेरायहैनोथ' बार जानो होननानै ओंखारनायावसो लाबाय आरोना ओमफ्राय अबेहाय थांनो अबेहाय मानो मा होनो फाग्ला बाबा मन्दिरसिम ओरैनो बेरायनानै फैबाय ओमफ्राय फिसालाया माबा जानो होननायखाय नैबे हायना हटेल होननायावहाय जोङो हाबबाय आरो ओमफ्राय नै खावब' जिरायनानै दङ जेरावबो अयथासार ओंखायनो आं जेरावबो फैनो बाग्रा जाबाय आरोना ओमफ्राय नै आंहाबो गेम जिरायनानै उखैयाखैमोन जेबो गोसो गैयामोन अब्लाबो बिथाङा बेरायनो लेंबाय जोंखौनो समायबो गैला एसे बेरायफाखानोसै बिथांजोंबो एसे टाइम स्पेन्ड खालामसै होननानै ओंखारफालाबायबाय आरोना जेबो नङा सनाफोर बिमा फिसा सानजों एक प्लेटखौनो हाफेल' आरोना सिम्पोलसा ओमफ्राय ओंखामबो मोनो नै 7:30 जाखाबाय नालाय मोनानि मानसिफ्रा मालाय ओंखामसो जालायलायबायमोन जोंखौबो ओंखाम जानो ना मानानै सोंदोंमोन ओमफ्राय नानिया बिराद दिगदारना जों जायासै आरोना ओंखाम ओमफ्राय जाफुबाय थानायावनो अखासो हाखादों आरोना जास्ट जों फैनोल' हादों दखानाव हाबग'नोल' हादों ओमफ्राय ओरैबायदि अखा हाखादों नै ओमफ्राय नैबे फिसा भुलिखौ जि मोजां नुदों आरोना भिउखौ ओंखायनो लाबाय आङो ओमफ्राय अखा नेबाय जों दसे ना गारा ओमफ्राय उफाय गैया थाङै थुङै नै फिलिजोंनो जाब्राव ओमफ्राय गावा स्कुटिजों जि दांखोखौ सनाफोरा ओमफ्राय आं अखानायैसो भिडिअखौ स्टार्ट खालामनो हाबाय आरोना नैबे दामग्राया बै आमोलावनो गावनो अर्डार हरनानै बिहरनायमोन ओमफ्राय बे फुराना न'आवहाय दिगदार मोनजानो गिनानै दामनायानो जायामोन आरोना फुराना रुमावहाय बेनिफ्राय दा बेयावनो एसे फ्रि जाबायना माजे समाय दामदो बेखौ न'आव मारामसो खालामजोबसिगोन होननानै बुंबाय नालाय माराम खाबायमोन ओंखायनो दिनै लागावया चाटाए तेरे हाय हाया चाटाए तेरे होननायखौ आङो लागावबाय आरोना कपिराइट फैगोन ना सनाफोर होनोबो हाया मोसादोंमोन आं मोजांनो दांखोखौबो जाखाबाय नालाय एसे एक्सारसाइजबो नांखासिगौ
आं माने थाबैनो स्टार्ट खालामसिगोन बेफोरखौनो दामै-दामैनो ओमफ्राय एसे उदैयाबो अयथासार जाबाय नालाय एसे उदै सोमावसां होननानै माने आं मिउजिक बिराद मोजां मोनो सनाफोर आरोना बिमा बुरैया दासिमबो सगानो जोबाखै दामबाथाय मोसाफानाय मोदोमानो मावखायो आंना दा बुंसै आरोना सोरनिबा हाबाफ्राव देनां मोसानोबा लेंहरबानो जाबाय सनाफोर संनाय खावनायजों लोगोसे लागाव थारमाने आं दिनै अमा बेदर मोनजायाबा ओरैबादि जागौमोन आरोना अमा बेदर भाजा जानो लुबैगासिनो दंमोन आङो माने आङो लोगोफोरखौ ब्लगसआव होबाय थानाय नुदों अमा बेदर भाजा गांलाब गांथाब एकदम माने दा बुंसै आरोना कयेकजन लोगोफोरखौ होनाय नुदों आं मैया मोनानिफ्रायनो अमा बेदर जानो लुबैनाय आं साननिफ्रायनो होनना बुंजासै जेरै लाबोथारबाय आरोना नै ओमफ्राय मालायफोरखौ बिदि भाजा ओरैनो जानाय नुयो खिन्थु आंना आखला बारा मोजां नङा नालाय आलु होदेरनो लुबैयो आरोना बिदि जानो लुबैयो खिन्थु आलुबो जानो लुगैयो नालाय आलु दरथाम फिसा फिसा लागायबाय ओरैहाय दालि एसे दालिया माने एसेल'सैमोन बेखौनो दालि जोलैफोरनो ओमफ्राय बिथाङाथ' जाया नालाय ओरै दंबावो ना बाथा लाखिनाय नै बेखौनो मैथाजों एग्लिनानै होनोसै जाबाय आरो बेनोसै ओमफ्राय संनायावनो ओरैबायदि गोलोमफ्रुखाबाय आरो जाबाथ' मा अबस्था जाबावगोन थेवबाबो नो टेनसन जागोन आरोना ओमफ्राय बे काजला मावजि बायदि फोननायनि खारना जाहैबाय फिसाजोखौ मेगनाव फोननानै होनो नागिरदोंमोन बिमाया फोननानै डेम' देखायागौ माने फिसाजोआ फोना आरोना बिमाया एसे डेम' देखायनानैसो मेमब्रं माने आयना नाया मा नाया मोखासथ' फोननानै देखायदों ओमफ्राय फिसाजोनाव एसे फोनना होदों एसे बाङालिफोरबायदि नुनायनि होननानै फोनना होदोंमोन आङो मेगनावथ' जोंना बिमा फिसा गैखाया नालाय एकदम स्मलेटारसो एसे फोनबा दादा नुनायनि थाखाय फिसाजोखौ फोनना होनो नागिरदों माने फोनजाया बिमाया डेम' देखायनानै एसे फोनजाबाय दिनै बे सानैजों खावब' खुब' गेलेगासिनो दङ नोंगे फुंगे खालामदों बेयाव मेग'ग' मेगनाव फोनबाथाय एसे नुस्रोसिनलायो मेगनखौ फैदो नोंगे फुंगे थाबाय थानाङा नोङो मेजेम बाख्ला ओंखारजोब्बाय आंनि अमा भाजाया आरोना एथ' बिदि मेजेमद्राय गोसोखाङाखैमोन ओमफ्राय माथो खालामनो मेजेमा गजोब्बाय मालाय नायाव होनो जोंहा नै आब'नि मैथाखौ एसे उधार आब' मालाय आगोलाव फिसा जाखांनानै गायनानै दोननायसोमोननो गावबो जाख'नो हाया नालाय मुथासे खानानै बेखौनो एग्लिनोसै मैथा सिखाव नामा आंलाय सोंनायसै मा सिखाव जायो नामा मैथाफोरा जेसेबां खायो इसेबांनो माबायोसो रोदोमोसो खायाबा गाज्रिसो जायो बेफोर बुस्थुआ सान्दुं गोसाथार खाला खालि खानानै लागोनसै आं जोबलायबाय सनाफोर ओंखाम संनानै खामानिया आरोना गाइखेर लाखिसो ओंखामाबो रेडि ओरैहायसो गाहायावसो सब मोनजोब्बाय गाहायावसो बिदि लिलाला दोननांबाय आरोना बेजोंनो लोगोसे ब्लग्सखौ दोनथ'नोसै दा बांसिन बिथांजों टाइम स्पेन्ड खालामनो सानदों आङो बाराद्राय भिडिअ लागथ'ला लागोन एसे ओमफ्राय माखासे आगैया एकदम डिमान्ड खालामदों लाभ स्ट'रि लाबो आब' होननानैहाय ओमफ्राय दा मा होनबावनो आङो बेफोरखौ बुंनो थांबा बहुद खोथा ओंखारगोन गुसुं जानाय नङा ब्लगसार बेसेबांबा गोलाव जागोन आरोना ओमफ्राय सोरबा बेसेबां नायलांदोंबा बुंबानो जाबाय खोनासंमारनो लुगैदोंबा मिथिनो लुगैमारदोंबा आङो फोरमायगोन आरोना बिथां थानायावनो लाबोनो सेस्था खालामसिगोन आरोना ओमफ्राय कमेन्टआव होलांबानो जाबाय नांगौबा लाभ स्ट'रि ना नायनानै हाबा जानाय ना लाभ स्ट'रि दङ ना गैया ना नायनानै हाबा जानाय ना खारसननाय ना बोनानै लांनाय ना खावनानै लांनाय कमेन्टआव हरबानो जाबाय नांगौबा नांगौ दे इसेबां नायलांफ्रांदोंबा आरो स' दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदों लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना